अमा बेदरजों थालिर फस्लाजों एवगासिनो आं। सामब्राम गुफुर देना हरबाय एबार। जानो हाला नामा बिलाय? नङा बे सोन्दां जासिग्राखौ। मैसो बेदर, अमा बेदर, थालिर फस्ला। हानाया जा गोबाव हाना होदोंलै बियो गैया गोलाव गोलावखौसो गोथाव मोनो। हा मा होनदों बाजैया? गैला थैहैखासिगोन। खोबथनोसै। मा मेथाइ खननानै होनोसै? मस्ला होबाय मस्ला। अमा बेदरजों थालिर फस्लाजों। दै होबाय एसे होबाय। दै होबाय। खोबसै। Mabi मैथा ना दालिजों सजना मोननायानो अमा आरो थालिर फस्लाया। आरो लोगोफोर मोजां मोनदोंबा लाइक शेयर कमेन्ट सब्सक्राइब खालामना होबानो जाबाय। सोरबाफोर आरो न्यू है तो प्लीज सब्सक्राइब जरूर करना। मैं वापस बताऊंगी दोस्तों। आंबो फुल वाच खालामखायो, नोंथांमोनाबो खालामो जानो हागौ। अननानै प्लिज लाइक शेयर कमेन्ट खालामनानै होबानो जाबाय। एसेनोसै आंनि भिडिअ'आ। बाय बाय। मोननायानो जाबायानो। आं एसेयावनो फोजोबनोसै भिडिअ'खौ। गोथाव नुबायना बेखौ? थालिर फस्ला अमा बेदर